गासिबो मोजाङैनो दं। वेलकाम टू माय इउटुब चेनेल जोंना आजारि। दायो आं ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों, नायलांबाय थाबानो जाबाय जायगाफोरखौ। नै जायगाफ्रा ओंखारलायबाय जों दायो डिउटियाव थांनांसिगौलाय। फुंनिफ्राय जाखांनानै डिउटियाव ओंखारबाथाय मासा गानदोलाय आरो सानसेखौनो मोनखाया। स' गाइस गासिबो कभिड भेक्सिन थुजाबाय जानो हागौ। जोंबो थुजाबाय। नै थुजानानै बेबायदि आइ कार्ड बानायना लाबानो जायो। जेनेबा लामा थाबायनायफ्राव सोङोबा देखायनो हायो आरो नैबायदि आइ कार्ड बानायना लाबानो जाबाय। जों दा जोंनो नांगौ जायोना, ओंखायनो जों बहनना लानाय जाबाय आरो दायो। बहनना लाबानो जाबाय बेफोरबायदि आइ कार्ड। बिदि थुजानायाबो मोजां, जेबो नङा। गाव गावनिनो मोजां थुनानै लानो हायोबा। लामाफ्राव गिदिंनायाव जेराव थांबाय बायबा पुलिसफोरा सोङोबा बेखौ देखायनो हायो। दा जों थुना लाबाय आरो गासिबो लोगोफोर दं, लोगोफ्राबो थुना लाजोब्बाय।